दिनै सिउलि महिलारिहा बेबायदि गैया जे बिथाङा आगोल बबेबा मोनसे आफादाव थानानै खामानि मावदोंमोन बा पलिटिकेल पार्टिनिमोन दिनै बिथाङा शिबनि माने अनजालि बिसि होननानै रायजोनि मोनसे अनसायनाय मोनदों बिनि अनगायै बेबायदि गुबुन एक्सट्रा बेहा फिल गैया होननानै आङो सानो आरो बिथाङा बुंदों जेरावनो भाषण थाङो आङो सप्तायाव खनसे रायजोखौ लोगो हमगोन होनना बुंदों दिनै नोंथांमोना आंखौ जेराव इन्टारभिउ लादों बे आंनि एमएलए सिबिथाय मिरु बिधायक सेवा केन्द्र आं बर' आरो असमियाव नाम दोनदों लवार आसामाव आंनो फार्स्ट बेबायदि बिधायक सेवा केन्द्र एबा एमएलए सिबिथाय मिरु खालामदों बाहाय आं भारा न' लानानै रायजो राजाफ्रा बेवहाय आंखौ लोगो हमफैयो आंनियाव जुदि एप्लिकेसन होनांगौबा बावहाय आंनि सासे केरानि आंखौ लोगो मोनाबा बावहाय होलाङो सहि नांगौबा आं फैबा होलाङो बेबायदि बावहाय खालामदों बरुवापारा भटगाव बा ओरै हरिनागुरि बे क'क्राझार टाउननि बिथांमोना आंनि न' लावरिपारायाव थाङाजासे बाहाय आंखौ लोगो हमनो हायोमोन सरलपारा उल्टापानि बिसमुरि पाटगाव झारबारि बे ओनसोलनि मानसिफ्रा आंनि न'आव फैनो हायो बेबायदि खाबुखौ आं खालामना होदों माने सामफ्रोमबो मानसिफ्रा गोसो जाबानो लोगो हमफैनो हायोमोन नाथाय बिथांखौ जों नुदों बिथाङा गावनि बिबुंथियावनो होनदों जे आं सप्तायाव खनसे रायजो राजाफोरखौ लोगो हमगोन दा बेखायनो बागदावखांदों मानसिफ्रा माबोरै जानो हागौ जोंनोथ' गाबोनबो नांनो हागौ दिनै माबा मोनसे जानो हायो जायोबा जों लोगो हमहैनांगोन लकेल एमएलए हिसाबै दा बिथाङा जे बुंदों सप्तायावसो खनसे लोगो हमगोन दा बियो मोनसे मानसिफोरखौ बागदाव होदों जाय समावबो आंनि क'क्राझार समष्टिनि सारगिदिं बिपिएफआनो देरहाखानायमोन आरो आं जायजों बै समाव माने जुजिलायदोंमोन आंनि कन्टेस्टआ बेबो केबिनेट मिनिस्टार प्रमिला रानी ब्रह्ममोन जिहेतु दा प्रमिला बायद' आरो बिथांमोननि गेजेराव मोनसे जुजिलायनाय जादों बोराबलायनाय जादों थांनाय सिगांनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव जेरै रायजो राजाफ्रा आंखौ आशीर्बाद होदोंमोन रायजो राजाफोरनि अननायावनो आङो एमएलए हिसाबै 5 बोसोर बे क'क्राझार समष्टियाव खामानि मावनो थाखाय खाबु मोनदोंमोन आरो बे लेखायैनो आङो जेसे हायो जोंनि क'क्राझार समष्टियाव खामानि मावबोदों जेरै बुंनो थाङोब्ला आसाम सरकारनिफ्राय मोनबोनाय जेसेबां खामानिफोर दङ बे खामानिखौ सा खोला जेरावबो नायै नायै आङो मोनफ्रोमबो ओनसोलावनो मावनो थाखाय हाबाफारि लाबोदों जों बोसोरफ्रामबो आसाम मालानि लामा मोनबोयो आरआइडिएफनि लामा मोनो मुख्यमन्त्रि पक्की पथ निर्माण मुख्यमन्त्रि पक्की पथ मेरामति मुख्यमन्त्रि पक्की पथ बहलीकरण बायदि रोखोमनि स्किम मोनो लामा आरो बे लामाफोरखौ आङो जोंनि क'क्राझार समष्टिनि जेरावबो आङो नायै नायै मोनफ्रोमबो हारि हारिसाफोरनि गेजेराव बे लामाफोरखौ मावनानै होदों जेराव नांथारगौ बेबायदियाव आरो बेनि अनगायैबो दिनै आसाम सरकारनिफ्राय मोनबोनाय जेसेबां ब्रिजफोर दङ जेराव औवानि दालांमोन जेराव दंफां दालांमोन बेबायदियाव दायो आरसिसि ब्रिज खालामनानै होनाय जाबाय गोबां जायगायावनो आसाम सरकारनिफ्राय दासिमहालागै जोङो 8-12 गं माने मडेल अंगनबादि सेन्टार मोनदों 8-12 गं गामियाव मडेल अंगनबादि सेन्टार हरनाय जाबाय 300निबो बारा दिनै आसाम दर्शननि गेजेरजों मन्दिर बानायनाय जादों जायगा जायगा गिर्जा बानायनाय जादों गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव बे सिबिथाय जे मिरु एबा सिबिसालि थानसालि बेफोरखौ लुफुंनो थाखाय खालामनाय जादों दिनै उल्टापानि एमइ स्कुलखौ आपग्रेड खालामनानै हाई स्कुल खालामनाय जाबाय जेराव जोबोद खस्थ'मोन बिथांमोना गोजान गोजान जायगायाव थांनानै फरायहैनो गोनां जायोमोन सरलपारानि एमइ स्कुलखौ आपग्रेड खालामनाय जादों पाटगावनि हाई स्कुलखौ दिनै हायार सेकेन्डारि आपग्रेड खालामनाय जाबाय सिम्बोरगावनि हाई स्कुला दिनै हायार सेकेन्डारियाव आपग्रेड जाबाय बेबायदि सोलोंथायाव बेबायदि माखासे खामानि मावनाय जादों झारबारि हाई स्कुलाव 7 कौटिनि दिनै आरआइडिएफनिफ्राय स्कुल बिल्डिं लुजागासिनो दङ बिसमुरि बासबारियाव दिनै स्कुला लुजागासिनो दङ गौरां हाई स्कुलाव दिनै लुजागासिनो दङ सालाकाथि हाई स्कुलाव लुनो थाखाय दायो फाउन्डेसन खालामनाय जाहैबाय पाटगाव हायार सेकेन्डारि स्कुला 2 थालानि बिल्डिं जागासिनो दङ बेबायदि गोबां आंनि समष्टियाव सोलोंथाइ बिफानाव खामानि मावनाय जादों क'क्राझार कलेजआ दिनै इउनिभारसिटि जादों बे इउनिभारसिटियाव जाहाथे लकेल मानसिफोरनि जोंनि काउन्सिलनि जाहाथे आखाइ थायो
बिनि थाखाय आं 14था आसाम एसेम्ब्लियाव सोदांनाय मोनसे बिल लाबोदोंमोन आरो बे आंनि सोदांनाय बिलखौ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथांमोना नाजावदों आरो बेबायदिनो गुबुन इउनिभार्सिटिनिख्रुइ एसे आलादायै जोंनि लकेलनि आखायावनो क्षमता थानाय बायदियै क'क्राझार इउनिभार्सिटिया दिनै बिल पास जानानै दायो एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंआ दायो बेहाय लुफुंजाबाय 10 कोटिनि बाहाय सेंसन मोनदों आङो दिनै स्पर्ट्सनि खेथ्रआव दिनै रुरेल स्टेडियामा बनरगाव लुफुंजाबाय खालि बेखौ बेखेवनोल' नांसिगौ दिनै गुबुन जिल्लाफ्रा 60 क्र'रनि स्टेडियाम मोनदों नाथाय आङो 100 क्र'रनि स्टेडियाम मोनदों दायो बेयो लुजासिगोन क'क्राझार सान्दामारि बड'फा कालचार कमप्लेक्सनि उसुङाव बे स्टेडियामखौ लुनो थाखाय दायो थिक थाक खालामनाय जाबाय क'क्राझार टाउनाव अमृत मिशननि आन्दाराव न'खर न'खर दै जगायनायनि हाबाफारिया दायो मावगासिनो दङ हाबुरबारियाव दिनै कनभेनसन सेन्टार होननानै 700 सिटिं केपासिटिनि बाय एसि रुम बायदिसिना अफिस जेरै क'क्राझार गुवाहाटियाव थानाय मास्क'वा बायदि बाहाय दा कनभेनसन सेन्टार लुगासिनो दङ बायदि रोखोमनि हाबाफारिफ्रा सोलिगासिनो दङ दिनै बिसमुरि टु सरलपारा दिनै बे लामायाव मावनाय जाबाय आरो इलेक्सनसिम फ्राय जोबफ्रामगोनानो बे खामानिफ्रा दिनै बान्दो प्रटेक्सन दिनै क'क्राझार टाउन खाथियाव गौरां ब्रिज बारनानै सार्किट हाउस बारनानै गोलाव बावहाय नोङो खुरखानायखौ होबथानो थाखाय बाव मावनाय जादों पाटगाव टु निज्लागुरिसिमावहाय मावनाय जादों बेबायदि गोबां डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनाय जादों आरो लोगोसे जोंनि क'क्राझाराव जोंनि बिटिआर हालामाव जाहाथे गोजोन मोनसे थासारि फैयो बिनि थाखायबो डेभेलपमेन्ट खामानिजों लोगोसे गोजोन गायसननो थाखाय हाबा मावनाय जादों गुबुन हारि हारिसाफोर आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव गोजोन खौसेथि लाबोनो थाखाय आङो थांनाय जे 5 बोसोर बा बिनि सिगां आं फरायसा आफादाव थानाय समाव बेबायदि माखासे हाबाफारि मावबोनायनि थाखाय थांनाय सिगांनि जे बिसायख'थि देबोरगावआव हाग्रामा महिलारि बिथाङानो MCLAमोन सालाकाटियाव देरहासार बसुमतारियानो MCLAमोन बावखुंग्रियाव दनेश्वर गयारियानो MCLAमोन बनरगाव राजिब ब्रह्मआनो MCLAमोन प्रमिला रानी ब्रह्म बायद'आ बिथाङा केबिनेट मिनिस्टारमोन अब्लाबो बेबायदि क'क्राझार समस्तियाव सारियौफाले सोरगिदिङै बावहाय BPFनि MCLAफोर दङमोन आं जायजों जुजिदों बावहाय बे समाव प्रमिला रानी बायद'सोमोन दा बे समावबो आङो रायजो राजाफोरनि अननाय मोननानै 20,060ता बारा भट मोननानै देरहासार जानो हादों बेनिखायनो दिनै आंहा फोथायनाय दङ समस्तियाव आं गोबां जौगानाय लाबोदों खुनु आंहा बासा बासि गैया अपोजिसननि मानसिफोर थांबाबो आं जेफोर खामानि मावनो गोनां दं आङो हरो जुदि देबोरगावनि मानसि थाङो सोरबा थिथागुरिनि मानसि थाङो जायफ्रा गामियाव आंनो भट होआ होननानै आं मिथिगौ बिथांमोना कारेन्टनि ट्रान्सफर्मार बिहैयो माबा मोनसे खामानि बिहैयो अफिसनि माबा मोनसे नांगौ आंनाव खुनु बासा बासि गैया आङो बयखौबो समान नोजोरजों नायदों जायनि थाखाय आंना भटआ खमायाखै बारायगासिनो दङ बेनिखायनो एबारनि बे बिसायख'थियावबो आङो देरहासार जानो हागोन BPFनिफ्राय BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि अनजालि बिसि शिउलि महिलारि बिथाङा नोंजों टक्कर होनो थाखाय फैदों माबायदि जागोन होनना सानो आङो नाजावदों जायखि गेलेया मानो गावबागाव हानजा गावबागाव पार्टि होगोन आं एसे आगोलसो बुंदों थांनाय समावबो आंनि क'क्राझार समस्तिनि सारगिदिं BPFआनो देरहाखानायमोन आरो आं जायजों बै समाव माने जुजिलायदोंमोन आंनि कन्टेस्टआ बेबो केबिनेट मिनिस्टार प्रमिला रानी ब्रह्ममोन दिनै शिउलि महिलारिहा बेबायदि गैया जे बिथाङा आगोल बबेबा मोनसे आफादाव थानानै खामानि मावदोंमोन बा पलिटिकेल पार्टिनिमोन दिनै बिथाङा शिबनि माने अनजालि बिसि होननानै रायजोनि मोनसे अनसायनाय मोनदों बिनि अनगायै बेबायदि गुबुन एक्सट्रा बेहा फिल गैया होननानै आङो सानो आरो जिहेतु दा प्रमिला बायद' आरो बिथांमोननि गेजेराव मोनसे जुजिलायनाय जादों बोराबलायनाय जादों आरो बिथाङा बुंदों जेरावनो भाषण थाङो आङो सप्तायाव खनसे रायजोखौ लोगो हमगोन होनना बुंदों दिनै नोंथांमोना आंखौ जेराव इन्टारभिउ लादों बे आंनि MLA सिबिथाय मिरु बिधायक सेवा केन्द्र आं बर' आरो असमियाव नाम दोनदों लवार आसामाव आंनो फार्स्ट बेबायदि बिधायक सेवा केन्द्र एबा MLA सिबिथाय मिरु खालामदों बाहाय आं भारा न' लानानै रायजो राजाफ्रा बेवहाय आंखौ लोगो हमफैयो आंनियाव जुदि एप्लिकेसन होनांगौबा बावहाय आंनि सासे केरानि आंखौ लोगो मोनाबा बावहाय होलाङो सहि नांगौबा आं फैबा होलाङो बेबायदि बावहाय खालामदों बरुवापारा भटगाव बा ओरै हरिनागुरि बे क'क्राझार टाउननि बिथांमोना आंनि न' लावरिपारायाव थाङाजासे बाहाय आंखौ लोगो हमनो हायोमोन सरलपारा उल्टापानि बिसमुरि पाटगाव झाहारबारि बे ओनसोलनि मानसिफ्रा आंनि न'आव फैनो हायो बेबायदि खाबुखौ आं खालामना होदों माने सामफ्रोमबो मानसिफ्रा
गोसो जाबानो लोगो हमफैनो हायोमोन नाथाय बिथांखौ जों नुदों बिथाङा गावनि बिबुंथियावनो होनदों जे आं सप्तायाव खनसे रायजो राजाफोरखौ लोगो हमगोन दा बेखायनो बागदावखांदों मानसिफ्रा माबोरै जानो हागौ जोंनोथ' गाबोनबो नांनो हागौ दिनै माबा मोनसे जानो हायो जायोबा जों लोगो हमहैनांगोन लकेल एमएलए हिसाबै दा बिथाङा जे बुंदों सप्तायावसो खनसे लोगो हमगोन दा बियो मोनसे मानसिफोरखौ बागदाव होदों थ' बिदिबा साधारन मानसिखौनो लोगो जायखौ सानफ्रामबो लोगो मोनो आरो माने जायहा माने खुनु बेबायदि नियम गैया दिनै लोगो मोनगोन गाबोन बेबायदि होननाय गैया थ' बेबायदि हिसाबै बिथांमोना बयबो सानदों जे नङा जोंना एमएलए आगोलनि एमएलए लरेन्स इस्लारियानो थिगैनो दङ बयजोंबो लोगो लायो बयखौबो समान नायो बेनिखायनो दिनै गोबां मानसिफ्रा जगाजग लादों जे बिथांमोना बयबो काउन्सिला बेलेग जानो हागौ क'क्राझाराव एसे सानो क'क्राझारनि चिफ जाबा मोजां होननानै बे काउन्सिलनि बाथ्रा जानो हागौ नाथाय बिटिसिनि बिसायख'थिया आलादा आरो नैबे एमएलएनि इलेक्सननिया आलादा जोंहा गोबां खामानि मावनो गोनां दं एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि थाखाय जायखौ आं थांनाय आसाम एसेम्ब्लियाव बाथ्रा बुंदों जोङो रुलिंआव थानाय हिसाबै माखौबा जोङो एसेम्ब्लियाव बुङो माखौबा जों एसेम्ब्लिनि बाहेरायाव जोङो सरकारजों सावरायो दा बे हिसाबै आंनि जिथु रल थांनाय समाव बेखौ रायजो राजाफ्रा नुबोदों आङो खाफाल गोनां होननानै बुंनांगोन आंनो फार्स्ट टाइम आसाम एसेम्ब्लियाव बर' रावजों बाथ्रा बुंनो मोननाया बे हिसाबै आंहा गोग्गानाय दं क'क्राझारनिबो हिसाबै आरो बेनिखायनो क'क्राझारनि रायजो राजाफ्रा फिन आंखौ आरोबाव खेबसे सायख'गोन होननानै आङो इसोरनि खाथियाव आंहा भरसा दं मोनसे गेदेर फोथायनाय दङ इसोराबो आंखौ सहाय खालामगोन इसोरा जुदि मोजां मोनोबा गासिबो रायजो राजाफोरना गोसोफ्राखौ फिदिंनो हागोन बेखौ आं फोथायो गोदानै जायफ्रा भट होनो मोनगोन लाइमोनफोर मा खावलायनो सानगोन आङो लाइमोनफोरनि थाखाय खावलायनो लुबैनाया बेनो जे दिनै क'क्राझार बायदि फिसा मोनसे टाउन होननानै जों बुंनांगोन दा दिनै बावहाय क'क्राझार इउनिभार्सिटि खालामनायाव आं मैखोम मोनसे रल लादों बेनि अनगायै स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिंफोर जायो जोङो आसाम एसेम्ब्लिनिफ्राय जोङो खाबु मोनो आरो बेबायदि स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिंआव जों सेंग्रा सिख्लाफोरखौ इयुथ्सफोरखौ लाइमोनफोरखौ जों दैथायहरनाय जायो दिनै CM-AAA जों मोनो आरो बासि मोजां जायफ्रा उनाव माने मोनबा नङा माबा मोनसे खामानि मावगोन बेफोरनि थाखाय माने CM-AAA लनखौ सासे एमएलए गावनि समस्थियाव 800 जन मानसिफोरनो होनायनि थांनाय बाराव जों खाबु मोनदोंमोन दा बेनिखायनो आं लाइमोनफोरखौ खावलायनो लुबैदों निराशा जानो नाङा जायफ्रा फरायदों फरायनायाव गोसो होनांगौ आरो जायफ्रा फरायनायखौ दोनथ'बाय बिथांमोना बायदिसिना स्किल ट्रेनिं लानो हायो आरो सरकारनिफ्राय बेबायदिनो मदद लानानै गावखौ फसंथानो थाखाय गोबां सरकारनाव राहा लामा दं खालिबोल' फोनांजाबनाय मोनसे कानेक्सना थानांगौ दिनै जायफ्रा पार्टि खालामो बिथांमोना माने पार्टिनिफ्राय मदद मोनो जायफ्रा माने गोसो गुदुं जायफ्रा खौरां लायो बिथांमोना मिथियो जे बबे समाव मा ट्रेनिं जायो बबे समाव मा खाबु फैयो बेनिखायनो आं लाइमोनफोरखौ खावलायनो लुबैदों खुनु गोनो गोथो जानो नाङा नोंथांमोना जुदि खबर लायोबा सुलाद लायोबा दिनै जोंनि पार्टियाव इयुथ कमिटि दं बिथांमोनजों जुदि जगाजग लायोबा नोंथांमोना इयुन समाव बेफोर राहा लामा खाबुफोरखौ मोनगोन आं खावलायनो लुबैदों जोंनि लाइमोनफोरखौ माने दिनै जों नुनो मोन्दों गोबां बायदिसिना ड्राग्स जानाय फेनाय बेफोर बारानिफ्राय बारा जालांगासिनो दं जौ जुवाफ्रा बारानिफ्राय बारा जालांदों मानोना जोंना फिसा ओनसोल आरो दासो दावगाफुनाय बेनिखायनो जों बयबो गोरों लाइमोनफ्रा समाजनि थाखाय सिन्था खालामग्रा लाइमोनफ्रा ओंखारबोनांगौ जाहाथे बेफोरखौ जों होबथानायनि थाखाय खामानि मावनो हायो आरो क'क्राझारखौ थारैनो गोजोन मोनसे नोगोरमा जों खालामनो हायो बर'फोरनि थाखाय गंसे नोगोरमा नांगौ थिग बेबायदिनो जों क'क्राझारखौ जाहाथे गोजोननि नोगोरमा खालामनो हायो बयबो लाइमोनफोरखौ आं खावलायहरदों